खुलुमबाय गिबियावनो गासैनिसिमबो। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव दोंसे आंनो सुजुनाय खन्थाइ आवरायनो सिगांदों। आङो खन्थाइगिरिबो नङा आरो लोगोफोर, लिरगिरि नङा आङो। ओरैनो माने स्कुलाव मेगाजिन दिहुननो नागिरदों नालाय गिबि खेब, बेनि थाखायनो जोंखौबो सुजुनो थिननायखाय ओरैनो खन्थाइ दोंसे सुजुदोंमोन आरो ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखौनो आवरायनो सिगांदों। गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामबाय। दानिया खन्थाइखौ आङो स्टार्ट खालामनोसै। खन्थाइनि मुं आद्रा थाबाय। आद्रा थाबाय। खन्थाइगिरि नङा, रायथाइगिरिबो नङा, अब्लाबो आंनि गुसुं लिरथिजों नाजादों बेखेवसारनो आंनि राव। समजों लोगोसे आं देर दैखोन देरबोबाय दिनैनि थासारिसिम। मिथिगौ ने सोरनि अननायाव? आंनि जोनोमगिरि आइ आरो आफा जेरैबायदि अननाय होबोदों आंखौ, मिजिं दंमोन आंहाबो अराय सिबिलांनो। आं सासे फाफिसो जेब्ला आं गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ अननो रोङा। दोरफो दोरफो खामग्लिना हाथफ्ला जालांबाय आंनि गोरबोआ, सुजुनाय सिमां बायफ्लेलांबाय, आद्रा थाबाय आंनि मिजिं। हरनि समाव आंनि मेगननिफ्राय मोदै, सानब्लाबो आगोर मोना गारबोनाय जाथाय। जेब्ला आं गोरलै बिफांमोन, होबोदोंमोन नों आंनो साया सायख्लुम। बुंस'नो हाया आंनि सिमां, सानदोंमोन नोंसिनि अननायावनो फांसे गेरेमसा बिफां जाना होगोन आं साया। नाथाय आं मिथिस्लाबै बबेबा खनानि बार मोदाया सिमब्रे लांजोब्बाय आंनि गासै सिमांखौनो। हावरिया खाफाल आंनि, जोमै दाखाजों साग्लोबनाय, हारसिङै थाबोला बोहैयो मोदै। बिखा बिख्लो सिग्लिजोबजाबाय, अब्लाबो थांनानै दं आद्रा थानाय सिमांखौ जाफुंहोनो। गोजोन्थों। खन्थाइयाव माबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला आरो आंनि आवरायनाय सुरावहाय गोरोन्थि जालांदोंब्ला नोंथांमोना आंखौहाय निमाहा होगोन होननानै आङो मिजिंथिबाय।